सोरखौ हानायनिफ्राय सोरखौ नुखांबायनि आरो बेजों लोगोसे दिनैनि बे आलफनसा बर' नार्जारिनि रुंसारि जानाय दिनावहाय नुजाफैनो हानाय जोंनि मानगोनां बिशप आरो बेजों लोगोसे गोबां दौरिफोर सिस्टारफोर आरो गोबां हारिसनिफ्राय नुजाफैनो हानाय साफ्रोमनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। दानो आङो आफा इसोरनियाव बिमा मारियानाव आङो आरज खालामो जाहाथे नानि आलफनसा जिउ सोरजिना सोरगोआव आलो गोजोनै थानो मोनो। आङो बे गितखौ आङो खननो सानदों। Alfonsa बर' नार्जारि आलो गोजोनै थानो मोनथोंनो so